नै गाइस मान ना बोलायबाय जोंहा हनै फुख्रियाव जाखावलायनोसै दिनैबो मागोनि। हेपि मागो गाइस। मागो दमासिनि। हेपि मागो। नायनोसै माया हाबदों ना हाबाखै बेनो। गारा बेखौनो जायो रोआ माबाया। गाइस नाया बाराबा। माबाखौ लागोन मामोन बेयो? रुसानो देरगोन। देरगोन गार'। गिदिर गैयालै, फवासेल'। गेदेर जायाखै, ओरै बोलांबावगोन दे। फगाखौ देरदो संला इखौ। दोनहर ओरैहाय, ओरै बोलांबावगोन दे। नै गेदेरखौला नै मासेखौ फगाखौ। गेदेरखौ मासे लादो। बिलाइ जागोन दम। दे जाखावनोसै गाइसमोन, आरो खनसेबो लांफिनबाव ओइ मिरगा माखाखौ लादो। माबा ग्रास काटसो गार'यो। मिरगा माखाखौ लादो गाइसमोन, जाखावनोसै। बे ब्रेकेट माबा गोजासो। मासे लाबाय। ग्रास काट। दा बोफिनबावनोसै गाइसमोन। नै गाइसमोन, हेपि मागोनि, हेपि मागो दमासिनि ना जानोसै न'नि फुख्रियाव बोनानै गाइसमोन। बोखावदो नैजों खनसे बोदोंमोन, मुस्रिया फिसाद्रायनि फैख'वाखै। 1 केजिसो जानाय मासे लाबाय, फौखा बारगोनसो बेनो खारफालांजोब्बायलै नासा, एकदम बाब्राबबाय दं गाइसमोन। मा जाखो इयो, मा जाखो? गाइसमोन, मागोनि जाखावलायनोसै। जानायानो जानाय गाइसमोन, जानोबा फैदो आगैमोन, लोंग्राल' लाना फै बायनानै। ए मावफ्लुंजोब्बाय। दोनहरदो दोनहरदो। दा बालदेयावसो जागोन दे एखे फौकासो। मावग्लुंजोब्बाय। बलदेयाव जागोन दै। उदा ना गाइसमोन। इमिडियेट इमिडियेट खब खबल'। गाइसमोन, लागावनोसै मास। मानो दि साब जागोन। देरगोन दे इ फिसा फिसा देनां फाल्लासे फाल्लासे जाव जानो हागोन। दुइल' सोखो। लाना बेसेबा गेदेर जानानै दं दा मालाय। ओइ खोला खोलालै। ओरैहाय। नायाबो मोजां देरबाथाय। बेलेग बेलेग सिनायखानायखा ला रौ। ग्लास कापसो। रौ रौ, आं होनायसै, आं होनाय बोसोरथामसो जानाय फौगाखौ गारजोब्बाय। जाबाय दे, इखौ मिरगाखौनो लादो। थैजोबनोसैलै गाइसमोन, नै मनसेसो जाखागौमोन, गारजोब्बाय दैया राननायखाय। फैदे मुस्रिया खान्दाबाबो गाइसमोन। आय गैला ब। मासेल' लाबाय गेदेरखौ गाइसमोन। ओइ मिरगा। औ बोहैनांगोन आरो। जाखावनोसै, जाबाय दे, लाजोबदो इखौ बाल्थिंसे। हर हर हर। नै गाइसमोन, बाल्थिं गेजेरसे लाखाबाय। ओइ ना बिजा पारा दन। टेल फाल्लासे लाबाय गाइसमोन, हेपि मागो दमासिनि। लाबोदो। गाइसमोन, जानायानो जानाय। मानो मानसि लाथि लुथिखौ लादो नोंलाय? जाथ्रा आगैमोन, लाजिनाङा दे।